गांजेमा गोसोमरानि बेदरा संदो लाबो फ्रिजाव मा दङ नायनि र' खेफ्रा रखमनो इसिबां खम बेदर बायना लाबोदों आधा फुवाल'सो जागोन खोना आंलाय सानदोंमोन आधा किल'सो लाबोगोन नामा दे बेदरा संदो गांजेमा गोसोमरानि उखैबाय रांखावरि मादै बे बेदरा आधा किल' दङ नालाय औथ' आधा किल' गैया खोना माथो फुवासेसो दं खोना माथो खमथार नुदों आङो दासो मोजाङै नायबाय आङो है मादै अबाव फुवासे जानो आधा फुवाल' जागोन बियो आं मिन्थिगौ ना आं अजनफोरखौ मोजाङै मिन्थिगौ आङो ना फानग्रा मानसि सिगां कटक ना फानोमोन आङो ना बेफारिसोमोन ना सिगाङो ए नंगौबो खोनादे मार खम नुदों बेदरखौनो मानोथ' एसेबां खम लाबोनांगौ बेलाय थै बाराद्राय गिरफिनलै मानसियानो ओंलै मादै माबा दादैया खेफ्रा दिन्थिसोयो माबा मानोबा औहाय गांजेमा गोसोमरानि आं कटक बुङो आंजों कटक रायजायो गैया थेवब्लाबो खेफ्रा सभाबानो खारा माथो दे माथो खालायबावनो संदो दे माखारे बेखौनो मिलायना जानांसिगोन आरो दरनै फ्रिजाव थानाय आलु दरनै आरो बिलाहि दरनैखौ मा खालामनांगौ मादै ना बेदराव होनांगौ नाङा दे गांजेमा गोसोमरानि नाङा माने आलु दरसे हो बारा होनाङा बारा होसोनाङा दा बेखौ आलु दरसेखौ आरो बिलाहि दरनैखौ दा हराव जानांगौ दे आरो खोनासं बेदरखौ एसे रोसि खालाय दे रोसि बयनोबो थोनाय रखम जागोन दे होमबालाय बाल रखमनो आधा किल' बेदर लाबोगोन होननानै आंहा साराय गिदिरखौ जानना होलायदोंमोन आरो आङो बेदरखौ रोसि खालायनो गोसो गैथारामोनहाय आंहा एवना जानोसो गोसोमोन माखौबा रोसि गोजा खालायनो होदो नाव जावनो हानाय रखम बालनि बोराय बुरै सानैबो नावखौ जावबाय थाबानो जाबाय बालनि दिनै साननै मानि जाबाय रोंसानि माथोखौ खोनायैया साननै मानि जाबाय बियो खेबसेबो खबर लायाखै आंखौ बिमाया मबाइलखौ लाना दोनबाय खोना थेवब्लाबोथ' बियो लोगोफोरनि मबाइलजों दा लेटेस्ट आगोलनि मबाइलजों खेबसे फन खालायनो हायोना आंखौ खोब बुङोमोन माथो आंखौ मालाबाबो गारा होननानै दालायबानोथ' साननै मानि फन खालायाखै आंखौ बिमाया गार होनबाय खोना बेनिखायथ' आंखौ ब्रेकआप होबाय खोना लोमजानायाबो बारानिफ्राय बारासिनसो जाबाय थादों आंनिया हामनोबो रोंला आरो मोस्रोमा गारि नागिरनो थांनाया मा जाखो मोनबायना मोनाखैथाय हस्पिटालाव थांगौमोन आङो गोजांसोबाय माथो दानि एसे गुदुं मोननायखाय आङो कम्बलखौ बोखाना दोनदोंमोन आरो गोजांफिनबाय अबाव थाखो कम्बला जोंनि र' कम्बलखौ हामाखैलै आयै माबा दाबो र' बिबारि आब' हामग्रोथ' र' हामनायनि उनाव थांगोन दा मोस्रोमा गैयाबा हारसिं जायोना रोङा गथ' मानसि आं थानि र' थाथ'नि साननैसो गथ'आ दाहालागै हामाखै होनबा उनाखानानो ओहलै आयै हामाखै आङो बिबारि आब'नि थाखायनो दै गुदुं फुदुंगासिनो र' एसे दै गुदुं लोंहोनि र' गुदुंनो दे होमबालाय साननैसो थाथ'दो लोमजानाया हामाखैबालाय लोमजानाया हामबा खिन्थु फैदे आइ न'आव थांदोलै आयै नोङो टेनसन खालायनाङा आं थांनो नागिरखादोंमोन ओमफ्राय बिबारि आब' एसेबां गोसा लोमजाना होबाय दा बोरै थांनो बोरै गारलांनो देनाय बिसोरखौ अन्थाव बाथावनो नंगौबो देनाय अन्थाव बाथावनो गथ'फोरा आयु मोनथिगौना आयै बिसोरनि आखायाव थाइसे फैसा गैया बासा दा आंसो दिनै गारि भारा खालायना लांनो नागिरदों र' हस्पिटालाव औ आयै दे आंनि बोरमा फाननाय फैसाया थांथोंसै दे जेबो नङा बिबारि आब'आ हामबानो जाबाय फैसायालाय मालै आयै दानो दिहुनबानो खामायबानो मोनगोन नाथाय बिबारि आब'आ जुदि मायबा मोनसे जायो होमबाना जोंफोरलाय बिबारि आब'खौ अबाव मोनबावनो न' आयै औ नंगौ नंनायालाय फिसा दे जेबो नङा दे नाय नोंहानो पुण्य जागोन पुण्य जालायनाङालै आयै बिबारि आब'आ हामबानो जाबाय दे फिसा हामगोन दे हामगोन भगबान इसोर दङ ना भगबान इसोरनि नाम लाबाय थाबानो जाबाय
आयै लागासिनो सानसेयावनो खिजानि 1000 बारसो जायो खोना फिसा हामगोन दे होमबा आयै दैया दुंबाय आंनिया बिबारियाबोनो हैनोसै आङो ओरैनोबाबो बियो दै गांदोङो आरो मोस्रोमागैया गारि भारा नागिरनो थांदों जुदि गारि भारा मोनोबा ओमफ्राय दानो मोनोबा दानो थांगोन जोंफोर हस्पिटालाव आब'खौ लानानै दे होमबालाय दे फिसा नोंबो मोजाङै था दे आयै थागोन दे नोंबो मोजाङै था दे फाद्रि बादायाबा दङना गैया न'आव ना दखानावसो थाहैदो फाद्रि बादा माथो मोस्रोमसो अबाव थांनो नागिरदों फाग्रि बादा आं नोंखौनो नागिरना फैदों दं फाग्रि बादा नोंनिया गारिया दंना गैया माने गारि भारा लांगोन ना दिनै माने आब'आ जोंहा लोमजादोंमोनलै हस्पिटालाव लांनांगौमोन आं माने दखानावसो थांनो नागिरदोंमोन दा थुआ दा जेबो नङा दे नङाबा आब'नि लोमजानाया बांद्राय जागोन माबा हामाखै आब'निया मुलि जाबाबो हस्पिटालाव लांथारनांगौ आदा दे जागोन दे होमबालाय माला लांनो नायदों ना दानो दानो लांगोन आदा बेसेबा लोमजाखादों गाख्रबाय थागासिनो आब'आ मानोथ' बिदि लोमजाब्रबखौ मानसियालाय मोनथियालै आदा जोंबो हमनो हायाखै मानोबा एसेबां गोसा लोमजाखो आब'आ जोंलाय हामगोनसो सानदोंमोन मुलि जाबानो ओमफ्राय अबावथो लांनो नागिरदों मानसिखौ दा माबा गजा सगावनो लांनोसै आदा ओमफ्राय गजा सगावबो जुदि हामा होनबाना नलबारि गुवाहाटिफोराव लांनांसिगोन दे हामगोन दे औलै आदा हामबाथ' मोजाङानो ओरैनो फैसा गैखाया दा नै आलासि आब'आसो होगोननो गारि भाराखौबो आदा फै आदा थांदिनोसै ना नोङो गस्ला गानहैगोन बेलेग गस्ला सस्ला सोलायलायलालै मोस्रोमागै बिदिनो थांसै थुदो र' गारिखौ लायनोसै होमबालाय आङो दे लाय होमबा आदा इसोरनि अननायाव गंसे गारि मोनबाय दे बा एसेबां नागिरबाय गारिखौनो मोनाखैमोन हे भगबान आब'आ जे गजा सगावनो हामदे नङाबा नलबारि गुवाहाटियाव लांनो जोंफोरा फैसा थाइसेबो गैया दा गायदे आब'आ जोंफोरखौ हेल्प खालामनायखासो बेखिनिखौबो जागोन दे लांफागोन मेथाइ नों जेबो सिन्था खालायनाङा आरो सना नों बुङाबाबो माथो आं नोंनो मेथाइ लांखायो आमदानि कुरकुरि मिमि बादाम दालिमु गासैखौबो लाङो माथो नाथाय नोङो केक लाबोआ दे केकसो लाबोनांगौ नोङो आं केकखौ जानासो मोजां मोनसोयो बाला सरि दे सना सरि एबार जुदि आं नोंखौ लोगो हमनो थाङोना बुरजासो माने केक लांखागोन गोरनायाव आलायनासो लांबावगोन बिबो सना बान्नि आमदानि लाबोखादे केकखौ जुदि लाबोआना ब्रेकआप सना मानो बुजिया लांगोन दे लांखागोन आङो दे होमबा दोनथ' आङो उन्दुनो ओंखारसिदों दे होमबा सना आया फनखौनो दाननासो होबाय माथो ओरैनो खुदुं गारबाय आंसो बिनि मबाइलजोंनो फन खालायनो हागोन माथो आं बिबारिखौ दिनै साननै मानि जाबाय बिबारियाबा दा मा सानखो र' फनाथ' खालायनो हागोन र' ओमफ्राय जुदि बियो आइनो खिन्थाना होयो होमबानिया माथो गरबर जागोन नाङा दे आं हानाय नङा अबावबा आइया मायबा खालायना लागोन गावखौनो गाव माथो फोजोंसा दसथिसो माथो मायो मा सानबाय थादों नोङो आरो मा मोखां सोम जेबो नङालै ओरैनो माने आंनिया दिनै मबाइलनि रिसार्जआ जोब्बायना बेनिखायनो बाजैखौ फन खालायनो मोनाखै नो आंनो जे खालाम होमबालाय नाङा खालाया आङो नोंहालाय मा जादोंलै मा फन खालाय होननायखौनो एसेबां गिखो नोंलाय अबाव गिखो आंलाय गियाखै नाङा माने आं दहायल'सो रायज्लायखांबायना दानि बावसो जोबदों रिसार्जआ आंनिया थेवब्लाबो बेखौनो एसेबां नाङा खालाया नोङो होननानै बिदि बुंनांगौ आरो गिलायनानै आंहासो बादावखांदों मा जाखोबा होननानै ओमफ्राय मा बिबारि बाजैखौलाय माला लाबोनो नागिरदों दानो लाबोथ'वा दानो हाबा जाथ'वानो मालाय फोजोंसा दसथि हाबा जाया होनबानो नोङो लाबोआ आरो
बोनानै लाबोब्रा बोनानै नाङा दे बोसोरनैखिनिया थाथारोनो बोसोरनैनि उनाव लाबोसिगोन आङो दे अबावथो थांनो नागिरदों नोंलाय बिदिनोसै ओरैनो दे होनबा आंहा थांसै न'आव ओंखाम जाबोआखै आङो ओंखाम जानो थांसै दे होमबालाय थां लाबोनो हाबाथ' लाबोगौमोन आङो फैया होनबाबो बोनानैबाबो लाबोगौमोन आङो नाथाय बोरै लाबोनायथ' बाद हो फनखौनो रायज्लायनो मोना फनखौनो रायज्लायनो हाया आंसो मिथिगौ दा मादि जाना दङ नोंसोरलाय मा मोनथिनो आङो रायज्लायनो हागौमोन आं नाथाय बे मानसिया जेरैबायदि आइनो लगायनानै होगोन खोना रायज्लायबाबो बेनिखायनोथ' आं गिनानै रायज्लायासै दे आब' लासै लासै फै ओं आब' जोंफोर हमथादों दे नोङो गोलैजानो गिनाङा दे लासै लासैनो हमना लाबो आब'खौ आदा लांदों र' खर'खौनो बेसेबा गिदिंनाय मोनबावदों आं दे आब' हामगोन दे खर'आ दुरबलनि थाखाय गिदिंदों खोना हस्पिटालाव लांबानो डक्टरनियाव लांबानो हामगोन दे मोनथिला दे आरो हामगोन ना हामाबा हामगोन दे मानो हामा जानो बिबारि आब' गारिखौलाय अबेखिनियाव दोनदों फाग्रे बागै नै लामायावनो दोनदों दे बिबारि आब' फै हागोन दे ना हानाय नङा लामासिम थाबायनो हागोन दे आगैमोना हमदोंना हागोन र' टिल्लुआ अबाव थांखो टिल्लु टिल्लु दे जों फैलाय मायो आब' टिल्लु नों न'आवनो थाथ' दे बर'आव थांनाङा जोंफोर फैयागोलाखि न'आव मोसौ बोरमा हाबोना नोङो नेबाय था आरो बारियाव एसे मैगं थानायखौबो बिसोरो जाजोबना गालांगोन न'आवनो था दे जागोन दे आब' आं थांखायाबो नोंसोर फैयागोलाखि बरावबो थाङा नेबाय थागोन आङो आरो मामा बाबु ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनजोबखादों दे आङो नोङो खुरना जाबानो जाबाय जागोन दे नोंसोर अबाव जागोन होनबा जोङो न'आव मोनफैबा जागोन दे दा जाथ'ला जोंफोरो होनबा आंबो जाया नोंसोरखौनो नेबाय थागोन नङा नोङो जों फैनायालागै नेबाय थानाङा ओंखाम उखैबानो ओंखामा जाना था मोजाङै दे होमबालाय थुदो थांसै फै होमबालाय आब' लासै लासै फै दे आब' गायदे आब'आ हस्पिटालाव थांनो फैसा होनायखायसो नङाबा मा जागौमोन बोरै थांगौमोन फोजोंसार गुबैयाबो माथो फनखौनो खालायाखैनो साननै मानि जाबायनो मानसिफोरा मानो बिदि मानो थगायो खृष्टोबा थैनानै मानो फन खालाया जाना थायो लोगोनि नाम्बारजोंबाबो फन खालायनांगौ आरोलै बिमा बिफाया फन लानो होआबाबो